days एबा 30 सान न'आव थागोन। थामनेल टाइटेलखौ नायनानै मिथिगाबाय जानो हागौ नङा होमबा लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मिथिगोन लोगोसेयै जोंहा रन्जन दैमारि सारा माने 30 साननि थाखाय न'आव फारसे माने सुटि होदों जियालनिफ्राय जोंहा माने अनजालि दैमारि मेमा माने लाना फैनायखौ नुनो मोन्दों लोगोसेयै बेनि गेजेराव रायजो राजाफोरा मा सावरायखो आरो लोगोसेयै अनजालि दैमारि मेमा मा सावरायखो जोंहा दियारनाब्ला सारनि सायाव नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांथार स्किप खालामना अब्लासो नोंथांमोना A to Z भिडिअखौ नायब्लासो बुजिगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोबानो जाबाय। दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो बे सुटियाव फैदों गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबायदि सुटि मोनगोन बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोबबायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों 30 days एबा 30 सान न'आव थागोन। जोंनि मिथिनायाव जितु सारा दाबो सरकारनि आखायावनो दङ दिनै बेयाव फैबाय बे बेलायाव सारा जितु सरकारनि आवथायावनो दङ अब्लाबो दिनै सारा बेयाव फैबाय दा किसुमाना गोबां दान्थे बिदान्थेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो सोरनिबा अननायाव थुनज्लायनायाव लाबोदों नामा ना बेनि थाखाय रावबो जेबो खालामनो नाङा बे एक्ट दंखायो प्रेजेन्ट एक्ट भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो ओमफ्राय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा जेबो लेना देना गैया बेयावहाय जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रेजेन्ट अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि लकेल पुलिस स्टेशन बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुएशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बिनि सायावसो एप्रुभेल होयो बेयाव रावनिबो आखाइ थाया। जितु सारा 30 सान न'आव थागोन माबा मोनसे सरकारनिफ्राय बेबायदि निर्देशफोर दङ नामा सारनि सायाव बेबायदि थायो जिहेथु जेल जाबाय थानाय मानसि बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा आरो डिस्ट्रिक्टनि बाहेराव गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनोब्ला जोंनि उदालगुरिनि बाहेराव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथरिटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथरिटिनो इनफरमेसन होनांगोन बेनि उनाव थांनो हागोन स' आरो बिदि गुबुन मिटिं सिटिंबो गानो हानाय नङा। दुलाराय बर' रायजोआनो दिनै सारजों दङ जितु सारनि थाखाय मालाबा आर'जबो गाबो गोग्गो देहानि थाखाय दाबायदियाव सारनि देहाया मा अबस्था देहायाथ' थिगैनो दङ गेजेरावहाय एसे फिसा बिला प्रब्लेम जादोंमोन खिन्थु दा थिगैनो दं आसा खालामो आफा इसोरा जेब्लायबो बिदिनो मोजाङैनो लाखिबाय थागोन गोसो आरो देहा मोननैखौबो। थांफिननाय डेटआ 19 सेप्तेम्बर। बे बारावहाय 30 साननि थाखाय फैबाय आरो अराय समनि थाखाय माब्लाबाफोर फैगोन होनना नोंथाङा सानो? बेखौथ' आं साननाय बादि बा नोंथां साननाय बादि जानायमोनब्लाथ' जों बुंनोनो हागौमोन सिगाङावनो खिन्थु दायो जिथु स्टेटास सुप्रिम कर्टआव थानाय केसा दा जोङो एप्रिलनिफ्राय हियारिं डेट मोनाखै मोनैनि जाहोना एप्रिल दानावहाय जों खबर मोनफैबाय जोंनि सुप्रिम कर्टनि एडभकेटआ बुंबाय जे जोंनि जाय जाज मेइन जाज माने 2 जाजेस बेन्च जेरावहाय बे केसखौ सायदों सासेया थांलाय फैलाय जाबाय थायो खिन्थु सासेया पार्मानेन्टलि बेयाव थायो थ' बिथांखौ केरालानि जिथु सबरिमाला केस बे सबरिमाला केसखौ रिअपेन खालामनायावहाय बेखौ डेइलि बिसार खालामनाय जागोन बेवहाय जोंनि माबाखौ लांथ'नाय जागोन जाजखौ बेवहाय एपइन्ट खालामनाय जाथ'दों होननानै 9 जाजेस बेन्चमोन बेयो बेवहाय बिथांखौ लांदोंमोन बेयाव जोंनो खबर हरदों जे बे 3 उइक्स लागोन सप्ताथामाव बे केसा जोबगोन बेनि उनाव जोंनि हियारिंआ जाफिनगोन नाथाय सप्ताथामाव जोबाखसै बेनि उनाव
मास मोनसे लाबाय जोबाखसै बेनि उनावहाय जुननि 1 थारिखनिफ्राय 12 जुलाइसिम सामार ब्रेक जाबाय गरम बन्द मोनबाय सुप्रिम कर्टआ थालायबाय ओमफ्राय दा नै दिनैथ' बिसानो जाफैबाय दासिम हियारिंनि लिस्टेड जाथ'वाखै दोनथ'नाया गेजेराव जोंनि जाजखौ सबरिमाला केसाव एपइन्ट खालामनायनि थाखाय दोनथ'दोंमोन खिन्थु जों आसा खालामो थाबैनो जोङो आरो हियारिंनि थाखाय माने डेट मोनगोन होननानै जोङो आसा खालामो नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ गमामायै माने नंगौ जोंहा माने रन्जन दैमारि सारा माने 30 साननि थाखाय माने न'आव सुटि मोन्दों लोगोसे बिनि गेजेराव मा फोरमायगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ जोंहा अनजालि दैमारि मेमा नङा होमबा लोगोफोर जानांगौ जोंहा बेफोरबायदिनो नैबे दा सलायबाय थानाय सोरखार नैबे दा सलायबाय थानाय सोरखार जा BPF सोरखार थानाय समाव जोंहा दिनै हमना ला बोसोराव बोसोरथाम जियाल जाखांनायनि उनाव लिभ मोनो होननानै बुंदों आरोना लोगोफोर बोसोरथाम जियाल जाखांनायनि उनाव माने बोसोरफ्रोमबो माने 30 सान खरे माने लिभ होबाय थागोन बा माने सुटि होबाय थागोन होननानै बुंदों आरोना थांनाय बोसोराव जेनेबा 20 सान होदोंमोन एबार माने 30 सान होदों होननानै बुंदों लोगोसे जों बेखौनो एसे गोजोननाय दं आरो एसे गोजोननाय गैया रखमबो सानना लायो मानो होनोब्ला दिनैसिम जोंनि बर' हारिनि रावखौ लाखिनाय बर' हारिनि थुनलाइ आफादखौ लाखिनाय बर' रावखौ लाखिनाय गावनो मोनसे समाव ओरैबायदि खस्थ' खालामनानै जोंनि सं बिजाथिखौ संरैखाथिखौ बासायबोनानै लोगोसे दिनैसिम जोंनि जेसेबांखि बर' बिमाफोरनि मेगनाव जेसेबांखि मोदै दं जेसेबांखि दुखुथिया दं दिनैसो माने बुस्रांनो थाङाखै अब्लाबो माने 30 साननि थाखाय माने एसे माने आलासि जानो हरनायफोर खमखौ जोङो नुनो मोन्दों लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानगोनखि जोंनि जेसेबांखि गेदेर गेदेमाफोर मेलेमजिबि बिथांफोर दं जेरै हमना थांनाय समाव जोंहा प्रमद बर' साराबो माने UBPL सोरखार सालायनाय समावबो जेनेबा बे समाव माने रन्जन दैमारिमोनखौ जेलनिफ्राय माने सासेबो उदां खालामनो हायैखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बेखौनो बुङोखि थांनाय समनि बायदि जोङो थांबाय थानाय समनि बायदि बेफोरबायदि सलायालासिनो नैबे जों दिनैसिम नुबाय थानाय जोंनि सरकार सलायबाय थानाय BTCनि मानगोनां हाग्रामा सार BPF सारा जेनेबा हमनानै ला बेखौ माने दिनैसिम जोंनि माबाखौ डिआर नाब्ला सारखौ जेलनिफ्राय जेसेबांखि जेलाव थानाय NDB एक्स NDB सोद्रोमाफोरखौ साफा साफायै माने बख'लाङोब्ला गाव सालायबाय थानाय BPF सरकारा नैबे समाव माने साफा साफायै जेलनिफ्राय माने बख'बाय थायोब्ला माने बिराद बर' बिमाफोरनि गोसोआव बर' रायजो राजानि गोसोआव माने बिराद गोजोननाय थागोन आरो लोगोसे बिराद गोजोननाय फैगोन जों जेरै हमनानै ला जों न'आव थानाय बेसेबां दुखु खालामबाय थानो नङा होमबा लोगोफोर जोङो जादो लोंदो बुलाय खुलाय जादो सोरबा बुलायलायनानै थैदो गावबा गावनो एकदम जिना हारे खालामना बुथार जादों बेफोरबायदि माने जोंनि बर' समाजाव माने ओरैबायदि आलाय सिलाय जागासिनो दं जेरै हमना ला फारसेखै दुखु फारसेखै थैनाय थांनाय जेसेबांखि माने जोंहा मोननै आगदा आखायानो माने गैया रखम जानानै दं आरो जेरै हमनानै ला दिनैसिम जोंनि बर' रावखौ लाखिनाय जोंनि हारिखौ बेंथेना लाखिनाय मोनसे डेम गिदिर दैमाखौ मोनसे थेना लाखिनाय मोनसे डेमा माने बायना होयोब्ला माने गोसोआ माने गासैबो माने लेथेर फेथेर जागोन गासैबो थैगोन ओरै रखम जानानै दं आरो दा आं बेखौनो बुंगोन कि जोंखौ माने गुबुन हारिनिफ्राय संरैखाथिनिफ्राय बासायना लाखिनाय बर' रावखौ बासायना लाखिनाय आं बेखौनो बुंगोन कि ओरैबायदि जों दिनै एक्स NDBफोरा जेरै हमना ला जेलाव थानाया जोंना दुखुआनो जोबखायाखै बिनि गेजेराव जेनेबा गासैबो माने सालेन्डार लाखांनायनि उनाव NDBफोरा जिरायखांनायनि उनाव जोंहा रन्जन दैमारि सारमोनाव माने उदां जानो नांगौमोन रन्जन दैमारिमोनजों जेसेबांखि एक्स NDB जेलाव थानाय बिथांमोना गासैबो उदां जाजोबनानै न'आव फैनानै गासैबो नांगौबा न'आवनो थाथों सोरबा बिजनेसानो मावथों सोरबा जिखुनु माने न'आवनो थाथों जिखुनु माने बेबायदि माने जानानै जेसेबांखि सोद्रोमाफोरनि जेलाव थानाय दा एक्स NDBनि जेलाव थानाय जेसेबांखि केसफोरा माने न'निफ्रायनो माने थांलाय फैलाय सोलिबाय थानो नांगौमोन आरो नाथाय दिनैसिम मोनसे जोंहा अनजालि दैमारि मेमा बुंदों कि जेनेबा थांनाय बोसोराव 20 साननि खरै माने सुटि मोन्दोंमोन देग्लाय माने 10 साननि थाखाय बारायनानै जेनेबा 30 साननि थाखाय माने बोसोरफ्रोमबो माने बोसोरथाम जेल जाखांनायनि उनाव माने लिभ होयो होनना बुंदों माने 30 साननि थाखाय माने बोसोरफ्रोमबो माने लिभ मोनबाय थासिगोन बेखौ जोंहा एसे गोजोननाय दं लोगोसे गोजोननाय गैयाबो होनना बुंनो हायो लोगोसे मानसिनि देहा मा जायो मा जाया दिनैसिम मानसिनि देहा गाबोनो द्रप द्राप थैनानै थांगोन अब्ला मा जागोन मानसिनि जिबनखौथ' हमनो हाया दिनैसिम माने बैफोरबायदि केसा माने उदां जानो नांगौमोन आरो जोंनि बर' रावखौ लाखिनाय जोंनि जेरै आगदा आखाइ जेनेबा मान गोनां जोंहा माने हमना ला डिआर नाब्ला सारा दिनैसिम ओरैबायदि खस्थ' सहायनानै दं नाथाय बैफोरबायदि सरकार थानाय समावबो माने उदां जायाब्ला माने जेबो माने कन्टेन्ट गैला आरो गुबुन हारिफोरखौ नुदों जेरै हमना ला आलफाफ्राबो दिनैसिम माने सोरबा सारेन्डार लादो बिसोरनाबोथ' गजोबलांदो जेरै हमना ला मानसिफ्रा न'आव फैबाय केसाव सोलिबाय थाबाय थांबाय था एटेन्ड जाहैबाय था थांबाय था एटेन्ड जाहैबाय था मास कय बातनि होननाय रखम जायो आरो आं बेखौनो बुंगोन थांनाय समफोराव बेफोरबायदि जायालासिनो थांनायफोर समफोराव जेसेबांखि जालांबाय थादों लेथेर फेथेर नैबे दा सालायबाय थानाय जोंहा BPF हाग्रामा सारनि सायावबो बेफोरबायदि खालामनाङा गासैखौबो हजोबनांगौ थल' थलाबो हजोबनांगौ बिनि उनाव जोंहा माने जाबाय थागोन आरो
आंनि बुंनांगौ बेनोखा आरो लोगोसे जेबो आं दा बुंनो खुगायाव जेबो राहा गैया गासैबो माने बोराइ बाथौनाव आफा इसोर बोराइ बाथौनाव बोर बिबाय थाबानो जाबाय रन्जन दैमारि सारनि देहायाव जेसेबांखि माने भाबिनाय दं जेसेबांखि माने सानाय सुनायफोर दं बेफोरखौ माने दानस्रांजोबदो लोगोसे जेसेबांखि गासैबो बर' रायजो राजाफोरा बोर बिबानो जाबाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासैबो एक्स एनडिबिफोरा गासैबो माने जियालनिफ्राय थाबैनो गथों नैबे बिपिएफ सरकार थानाय समाव आं बेखौ माने गोसो गोरबोनिफ्राय उरुनो खालामनाय थाबाय लोगोफोर आंनि जोबनाय लास्टआव बेखौनो बुंगोन कि गासैबो सोरबाफोर बे भिडिअखौ नुदोंब्ला सेयार खालामना हो लोगोसेयै भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गासैबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय लोगोसे आं लास्ट जोबनायाव बेखौनो बुङो कि जोंनि एक्स एनडिबि डिआर नाब्ला सारमोनजों लोगोसे गासैबो जेलाव थानाय सोद्रोमाफोरा नैबे बिपिएफ सरकार थानाय समावनो गासैबो मोजाङै गथों आरो लोगोसे गावबा गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरजों रुजु रुमुयै आलो गोजोनै फैनानै थाफैनो हाथों लोगोसेयै गासैबो लाइफआव दालांनो हाथों होननानै सानो लोगोसे आं बेखौनो बुंनाय जायो रन्जन दैमारिखौ लास्टआव बेखौनो बुंनाय जायो डिआर नाब्ला सारमोनखौ गासैखौबो गोसोआव खुलुमनानै थायो जय रन्जन दैमारिनि जय रन्जन दैमारिनि जय रन्जन दैमारिनि जेरानिफ्राय थाबैनो उदां जाथों आफा बोराइ बाथौनाव इसोरनिफ्राय बोर बियो आं बेखौनो दिनै सुंद' भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आंनि बुंनाय मोनसे गोमसाय बांसिन निमाहा होबानो जाबाय बर' हारि जिउल' जाथों।